दुइ थाला लुबावबायसो बा मालिका ओमफ्राय नैबे न' गंसे नायलाय ओमफ्राय नैबे न'खौ नाय नोंथांमोना नै नायलाय बे मा दाउ बेलाय खुलुमबाय गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय इसोरनि अननाय लोगोसे नोंथां बयबोनिबो सापर्टआव जोबोद मोजाङै दं आरोना आं दिनै मोनसे जोंनि मिमां गगामुग हालामनि मोनसे जायगायाव दंफैयो बेनो जाहैबाय जोंनि नोलोबारि एरियानि सेरं मानिकपुर होननाय गामियाव आरोना बेखौ आं नोंथांमोननो मोनसे थांनाय दैज्लाङावनो मोनसे भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव मोनसे रिभिउ लाबोनो नागिरदोंमोन बेखौ आं माने हास्लाबासै आरोना थ' नैबे गामिया जोंनि एरियानि मानसिफ्राथ' फ्राय मिथिखायो जोंनि नैबे गामिया माबायदि अबस्थायाव दं ओमफ्राय गोबां जायगानि मानसियानो मिथिया आरोना बे जायगाया माबायदि अबस्थायाव दं थ' नोंथांमोना आंनि बे जायगानि एसे रायजो जानाय ओमफ्राय गामियाव माबायदि अबस्था जानानै दं बेखौ एसे नोंथांमोना देखायनो नैबाव फैनाय जाबाय ओमफ्राय दिनै एसे मोजां खौरांबो आरोना ओमफ्राय दिनै ओंखाम गोरलै जानाय समबो नालाय थ' बेखौबो एसे रायजोफ्राबो जमा दंखायो नालाय बेखौबो एसे नोंथांमोननो देखायनोसै आरोना ओमफ्राय नैबे गामियाव थानाय माखासे न'खरफ्रा माबायदि अबस्था माबायदि एकदम गोदोनि माने गोदो खारबोजेननायाव माबायदि स्टाइल जादोंमोन आरोना जायगाया थिग बेबायदि जाफिननानै दं आरोना ओरैनोथ' बे जायगाया खमबाबो 50-60 बोसोर 60 नंद्रायाबा 50 बोसोर जाबाय आरोना थ' बेबायदि बेलायावनो बे जिथुनाखि सेरं मानिकपुर गामिखौ नायोब्ला ओरैबायदि गाज्रि अबस्था नुगोन आरोना आंथ' बेखौनो नोंथांमोननो देखायनोसै आरोना नोंथांमोनाबो नायफालांबाय थाबानो जाबाय थ' बिदिबा भिडिअखौ आं देखायलांबाय थानोसै गामिया थिग नैबे साहानिफ्राय ओरै नायोब्ला नै बिथिं सोनाबथिं आं खनसे राउन्ड देखायब्ला नैबे बिदि नुगोन आरोना ओमफ्राय नैबे मन्दिर ओमफ्राय नैबिथिं खोलाथिं ससे थांबावनांगौ आरोना हायोब्ला आं ससे थांनानै देखायनोसै नोंथांमोननो गामिफोरखौ ओमफ्राय न'खरफोरखौ देखायगोन आरोना दा गिबि गिबियाव नैबेयाव माने रायजोनि ओंखाम गोरलै जानाय दं नालाय बेखौ नोंथांमोन एसे देखायग्रोनोसै आरोना गामिनि मन्दिरखौ नायनानै लाग्रो रायजोफ्रा एसे नायलायनि एखेबारे गोदोथ' बेबायदि नङामोन दायो माने फार्स्ट टाइमाव नै दै लोमजेननाय समाव बेबायदि नंबावामोन नै दासो एसे मोजां जानानै बेबायदि जाबाय आरोना ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा गासैबो ओंखाम गोरलैनि नामाव गिबि गिबियावनो फुजा बावग्रोदों आरोना नायबानो जाबाय खुलुमखांबाय नोंस्रा खुलुमगोरसो ओरैजाय गाहायला नै साबा सिरि नंलै जोंना लिडारा डिग्रि जाथ'ना दं नामा बेलाय मा ओरै देउरिया सनमान लानानै थाबनो हरगासिनो दङ दालाय मा आइटेम बियो आलु माजों संगोन बेखौलाय आदसा ओंखाम गोरलैनि आरोना मा दाउ बेलाय खै केजि जागोनलै हाब जोबोद बिराद मेजेम दं खोमालै गोमो जालायदों ओमफ्राय नैबे न'नि अबस्थाखौ नायलाय नोंथांमोना न'आ बेसे हाइट न'नि हाइटखौ नाय आरोना नायबानो सिनायगोन बेयो मा हिसाबै बिदि नायलाय नै न' बारायलाय एक्सुवेलि बे न'आ बेबायदि नैबे जाहैबाय खामसालि खुन्थामोन नैबे खामसालि खुन्था हान्थुसेल'सै बियो मानो जादोंमोन आं दा फारसेनिफ्राय फोरमायलांगोन आरोना नोंथांमोननो आं माखासे न'फोरखौ नोंथांमोननो देखायगोन आरोना बियो माने बेबायदि अबस्था जानानै दं ओरै बे साहाथिंनि न'खौ एसे देखायना नोंथांमोननो एक्सुवेलि बे गामिनि न'फोरनि थासारि आरोना नायलायनि नैबे न'खौ नायदो नोङो बे न'खौ नायोबा जे जोंनि मिमाङाव जे बेबायदि न' दं रावबो माने साननाय नङा आरोना खिन्थु नोङो फैथारनानै सिलायाव फैनानै नायफैब्लासो नुगोन आरोना ओमफ्राय माखासेखौ आं देखायबावगोन ना सारनो नै जे लाबोखाबाय नाखौबो होलायबाय औ ओमफ्राय नैबे न'खौ नायदो नोंथांमोना नायलाय ओरैबायदि माने जोंनि जायगायाव जे बेबायदि न' दङ नोंथांमोना सिन्था खालामना मोननाय नङा आरोना ओमफ्राय आं जि जायगायाव थानानै भिडिअ खालामदों नोंथांमोना ओरै देखायबा नों बुजाय फाटा हरनाय नङा मा जायगा नैबे जाहैबाय जोंनि गगामुग थांग्रा नोलोबारि टु गगामुग थांग्रा मेन लामा आरोना ओमफ्राय नैबे नोलोफोरखौ नाय ओरैबायदि नोलो ओमफ्राय बै साहाथिं मोनसे न' दं दे बे न'नि उनथिं जे थिग फैनानै नायफैबा नायलाय माबायदि नुयो नै सब नोलो गोजा नायलाय ओरैजाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बेखौथ' मिथिखासिगौ नामखौ बुंलायाबाबो जासिगोन आरोना मा न'
ओमफ्राय नैबे न'खौ नाय नोंथांमोना नायलाय बेयावहाय इसोरा न'आव गैला बेलेगाव खारलांबाय बे आं बेखौ माने एसे हाग्रा दुजोबनायनि जाहोनाव आं बेखौ खाथियाव थांनानै देखायनो हानाय नंला आरोना एसे जुम खालामना देखायनोसै नोंथांमोननो नाय नै न'आ हाग्राजों बोरै खोबफबनानै दङ ओमफ्राय हाग्राल' नङा बे जेसेबां नुदों बे सब नैबेसिम हाइटआ माबा गोजा आरोना बियो हा फबजोबनाय गोजा ओमफ्राय हाग्राया एसे फबनो हाबाय नोलोआबो जौनो हाबाय बेयाव माने ओरैबायदि गाज्रि जानानै दं आरोना न'आ बेखौ आंनि फारसेनिफ्राय नोंथांमोननो देखायनो हानाय नंला फारसेनिफ्राय खाथियाव थांनानै देखायबा नोंथांमोना नुजोबगौमोन ओमफ्राय नै बिथिंबो सब हाग्रा गोजा नै नायलाय बे जाहैबाय जोंनि 1 नं नोलोबारि एरियायाव थानाय 1 नं मानिकपुर गामिनि अबस्था आरोना दिनैनि दिनाव ओमफ्राय नैबे न' गंसे नायलाय जोबोद गाज्रि ग्रोम ग्रोममोन गोदो बिराद ग्रोम ग्रोममोन न'आ बेबायदि नङामोन लांदां नङामोन ओरैजायबो सोब दंफां दंला बिराद मोजां थासारिमोन आरोना ओमफ्राय दिनैनि दिनाव नायलाय नैबे न'खरा माबायदि जानानै दङ दैनि थाखाय जादों आरोना आं दहाय नोंथांमोननो खोन्थायाखैमोन बे बुस्थुआ मानि थाखाय जादों होनब्ला माने मेन जाहैबाय थांनाय दैज्लाङाव नोंथांमोना आंनि जाय माने साबसक्राइबार बिथांमोना माने दैज्लाङाव आंनि भिडिअखौ नायदोंमोन बिथांमोना जोंनि मिमां हालामाव माबायदि दै जादों बेखौ नायबा मिथिगोन आरोना बे दैनि जाहोनावनो बे बुस्थुआ बेफोर माने बेबायदि जानांगौ जादों आरोना न'आ फुरा गेजेरसिम लोमबाय लोमनायनि जाहोनाव न'आ गाहाय जाबाय आरोना ओमफ्राय बेबायदि लोमनानै माने मानसि थाथावै अबस्था जानानै दङ ओमफ्राय जायगाखौनो गारनानै खारनो गोनां जाहैबाय थानो हायो दायो मोजां मोनसे नैबे लामाखौ खोनानै मोनसे मोजां थासारि जाबाय जायगाया ओमफ्राय गोजौ जाबाय आरोना जायगा ओमफ्राय होमबाबो सब नोलो दंजोबो ओरैजाय सब नोलो गोजा मोनसेबो माने दंफां दंला गैला आरोना बेबो थाइगिर बिफां दंमोन फांनैसो ओमफ्राय मोनसेबो माने फांसेबो दंफां गैला आरोना बेयाव फैनानै जुदि थाफैनो गोनां जायोबा माने न'आव हादानाव थाफैनाय बायदि माने थाफैनो गोनां जागोन आरोना फार्स्ट टाइमाव बेबायदि जागोन बेबायदि अबस्था नालाय न'आ जोबोद गाज्रि अबस्था जानानै दं नै माने सिङाव मा थानो हागौथाय बुंनो हाला बेबायदि अबस्था जाना थाबाय आरोना न' बिगोमाया ओरैनो खारलांबायसो नोंस्रानिमोन दा नुवाखैनो न'खौ 2 थाला लुबावबायसो बा मालिकआ गैया बेयावनो दङ खोमा मालिकआनो आं दाख्लैनो नोंथांमोननो बे न'खौ देखायनो नंदोंमोन आरोना ओरैबायदि गोजौ आरो बेसेबांबा गोजौ माने दैबाना फैबाबो हानाय नंला एबार दैबानानि थाखायनो मेन टारगेट बानायनानै लुनाय जाखादों बे न'खौ जोबोद गोजौ नुवाखै रजं नंलाबायलै ओरैबायदि गोजौ आरो न'आ एकदम 2 थालाखा गाहायाव थाबाय ओमफ्राय गोजौनिखौ बानायथ'वाखै एसे नै बिथिं औवाल होबानो थाजायो होमबाबो माने न'नि कन्डिसना ओरैबायदि नायलाय बेबायदि बानायनो गोनां जादों आरोना नायलायनि माने जोंनि मिमां हालामा जाहैबाय जे गोदोनिफ्रायनो बेबायदि गोदोबो नोलो मुरा सिफायनानै थाफैखादोंमोननो गोदोनि बोरायफ्रा खोन्थायो ओमफ्राय दाबो बेबायदि अबस्था नायलायनि दै बानानि थाखायनो बेबायदि जानो गोनां जादों थ' दै बानायाबो सोब जायगायावनो जाया एक्सुवेलि जों थानाय जायगायाव जाया ओमफ्राय थिग खोलाहा नै बिसोर थानाय नैबे गामियाव जायो आरोना ओमफ्राय नायबाथ' नोंसोर आसुरित जागोन एकदम नोलोजों नोलो आरो मोसौ सोरखिलायनो हायो नोलो ओरैबायदि नोलो ओमफ्राय नै बिथिंबो न'खरसे दं नै नङा माने नोङो गोदान लुनायखौ नुजोबगोन जेरावबो मानो होनबा थांनाय दैबानानिफ्रायनो माने रावबो न' लुनो हायाखैमोन फबनानै बेबायदि अबस्था जाबोजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबाव न'खरसे दं नै बेखौबो नायदो एसे नोंस्रालाय मन्दिर खुलुमनो थाङाखै माथो बांला लुबाय माथो न'फोरखौ नायलायनै एखेबारे बबे जायगानि न'थाय आंथ' असिना नुबाय माथो आन्दायसिनसो बायदि मोनबाय आङो एथ' गय बारि बागान ग्रोम ग्रोमा गोदो थैजोब्बाय नै दहाय रायजो न'खौ देखायदोंमोन आं खामसालिखौ नायलायनो माबायदि अबस्था खामसालिया माने हान्थुसेल'सो आरोना एसे गोजौआव बे न'आ एसे गोजौमोन खोमा गोदो ओमफ्राय नै थिग बेबायदि नुयो दै बै ओरै दैब'बारि सिमेन्ट साइडथिं थांबाथाय जामुगुरिथिं थांबाथाय बे नैबेबायदि न' नुयो आरोना जोंनियाव थिं नुदों माबाखौ इन्जुरखौ खिन्थु जोंनि इथिं थिं नुवा नोलोनि नुयो आरोना जोंनावबो थिं गैयाबा नोलोनि जागौमोन इन्जुरा खिन्थु बिसिना थिं मोननायखाय माने इन्जुरा थिं जागोन नङा होमबा ओमफ्राय नै बिदि थिथि थाथा आरोना न'आ माने एकदम बेबायदि अबस्था थिथि थाथा एबारनिफ्राय मोजां जासिगोन न'आ माने लुनो हानाय अबस्था जासिगोन दैया बारा लोमलिया ओरै नोलो थाथेबाय नालाय लुनो हारा माबा लोमफैनो माबा गैला आरोना इलाय इसोरानि मोनसेयालाय गेदेरनिया नै सारनाबो बेबायदि अबस्था जानानै दं नङा नै नुबोदों बारु
नोंथांमोना मिथिखासिगौ सारखौ गोदोनि एक्टरमोन नामा मा सिनेमानिमोनलाय दानसोरां मेथाइखौ एसे गोसोआव फैब्ला एसे सों आं माखासे खोथा सोंगोन सारनियाव आं मासे एसे रिभिउखौ देखायगोनसै नङा होमबा अबस्थाया माबायदि जानानै दं माने ओरैबायदि नोलोजों लोमफबजोबना दं नालाय बेबायदि अबस्था जानानै दं न'आ नै एकदम गेजेर गेजेर लोमनाय ओरैबो न'आ मोजांथारमोन बेबो ससे लोमनानै थानो हाला ओमफ्राय बिनि थिग बारै उनथिंजाय ओरैबायदि नोलो दहायनिफ्राय आं खोन्थाखाबाय माने सब नोलोआनो गोजाखा जेरावबो सोरबा फैफ्लांनांगौबा नोलो गेजेराव हाबनांगौबा माने नुनाय नङा आरोना ओमफ्राय खेथिखौबो मावनो हादों किसुमान मानसिया नैबाव एकदम एसे मावदों आरो आं थांनाय दैज्लाङाव बै बारनानै एसे देखायखादोंमोन नोंथांमोननो माने जाय मानसिया माने नोलो सिफायनानै एसे एनै मावनो हादों बे मावनो हादों आरोना ओमफ्राय एसे एनै मावनो हादोंबाबो माने ओरैबायदि नोलो मुराजों माने खम जादों आरोना थेवबो बिदि मावदावबाय थाबासो माबायाबो मोजां जागोन नालाय थेवबो मावदों आरोना मानसिफ्रा ओमफ्राय बिसोर गामिखौ एक्सप्लर खालामनायाव देखायनायाव ओमफ्राय नै दा सारखौ ग्रोब लोगो मोनबाय आं माने बिथांमोननि गामियावनो दंफैयो आं दायो ओमफ्राय सारखौथ' मा सोंबावनो आं गामिया बोरै बिदि जाखो एसे खोन्थाना होदो रायजोफोरनो आंथ' एसे खोन्थाबाय होनबाबो माने नोंथांमोना ओरैबायदि अबस्थायाव माने ग्राउन्डआव थानानै मोनखाथारनाय नालाय हराव उन्दुलायनो मोनि दै लोमजादों नङा होमबा थ' बेफोरखौ एसे फोरमायना होदो खोथायाथ' बावबाय जेब्ला ओरै हाजोनिफ्राय बोहैबोनाय गेरमेर दैसा दंमोन माने हाजोनि दैमा बियो सिदायै थाङोमोन गबिन्दपुर बाल्थिंभारा होनो गबिन्दपुरजों थाङोमोन सानसे मा जाखो हाब्रांखौ खुरखानानै ओरैबायदि गेद्दा जाबोबाय बेवहाय गेजेरावनो PMGY माबानि मा होनो PMGY लामा दंमोन बे लामाया ब्लक जानानै फुरा एल साइजै जोंनि नैबे दुब्लि दरसेखौ बारबोनानै गामियाव हाबफैदों डाइरेक्ट फैदों आरोना बेनिफ्राय पाक्का आलिखौ खमसे खम 3 फुट 4 फुटसो फबनानै साजों बोहैबाय थादों बालाया फयै फयै गोजौ जाबाय नालाय साजों बोहैलांबाय थादों बेनि उनावहाय जोंनि अबस्थायाथ' बिराद गाज्रि डिजास्टाराव गोलैबाय जोङो बेनिफ्राय थिग बिदिनो जोङो आं मिडियायावबो रायलायनो मोन्दों खेबथाम जेरै निउस लाइभ आसाम टक्स बेफोराव रायलायनो मोन्दोंमोन आं रायलाय जोबथारनायाव फैयै आंखौल' मोनफैबाय थायो बिसोरबो हाइखाट्टा लानो मोगा मोगि लानो बेखायनो आं बुंबाय नोंसोरो खेबले फैबाय थायो नोंसोरनि निउस लाइभ बा नोंसोरनि निउस मिडियानिफ्राय जेबो एक्सन फैया माथो नोंसोरो प्रकाश खालामा फोसावा चेनेलाव एबार खिन्थु जोङो जोंनि लामाखौ बियो जाहैबाय बे लामाया जाहैबाय मोनसे नेशनेल हाइवेजों एटाच जानाय मा बेखायनो बे लामाया लामाखौ जुदि सरकारा बानायफिनाबा रिकनस्ट्राकसन खालामाब्ला जोङो बे इस्युखौ जोङो पलिटिकेल इस्युआव लांगोन जोङो जोरदार आन्दलन खालामगोन होननानै जोङो बुंनायाव 6 मास 7 मास थिग बिनि उनावहाय आसलथे बियो माबाया जादों आरो सेंसना जादों सेंसनखौ माने कनस्ट्राकसन लाबोनानै खमसे खम बेखौ 4 फुट 5 फुटसो गोजौ खोनानै बे पाक्का आलि दा बानायदों बिनिफ्राय जोंनि अबस्थायाथ' बेनो बिल्डिं लुदों सोरबाया आसाम टाइप लाख थाखा गारनानै बोसोरनै थादों गावनि आखाइजों लुदों गावनो देफाय जोङो फलंना हरनो गोनां जादों दैखौ बे अबस्था जादों आरो दाबो बे लामाया सा खोलानि लामाया हमथानाय जिथु सोनाब लाइननि न'खरफ्रा दाबो हेरेसमेन्टआवनो मोनगासिनो दं हेरेसमेन्ट मोनगासिनो दं दाबो ओजोंहायनिया सानजानिया एसे बारग'नाय बायदि जादों बेनिफ्राय जोंनिया दाबो बाला फबनाय हिसाबै नोलोबारिजों सिफायनो हायाखै आरो थाब सिफायबाबो बेनो बालायावथ' माइ जाया बेखायनो नोलोखौ एसे थाथों हाग्रा जाथों हासार जाथों होननानै दोननायाव दा दिनैहाय ट्रेक्टरबो हाबनो हाया इयाव पगलेन नङाबा JCBजोंसो फेलेमनानै बुथारनानै सावनांगोन खोमा आं देग्लाय सेस्था खालामगोनसो एबार नैबे मेसेङाव JCB नङाबा पगलेन लगायनानैसो जों हाखौ दिहुनफिननो गोनां जागोन आरो मा नोलोआथ' जोबोद रोजा जाबाय मोसौबो हाबनो हाया मैसोबो हाबनो हाया मानसिथ' बादानदों बहाय दा ओरैबायदि जादों सखाफ्रा जमा जादों सखाफ्रा सिमानि माइखौ 1 नल 2 नल माने जानानै बेखौ गारनो गोनां जादों थ' ओरैबायदि बयहाबोथ' फैसा थाया जोंनो दिनैहाय हमनानै लादो
बे हाखौ सिफायनांगौमोन सिफायोब्ला आंनो आरामसे थोयो इमान बुरजा हा इनिफ्राय आंनि न'खौ आं देफायदों एसे आवगायाव नुदों देफायनानै आं माने दैखौ हगार हरनानै जे नैबे बैसां न' लुनानै थानांगौ जादों आरो नेक्स्ट दा लुफिननोबो आंहा थाखा फैसानि खोथा थाबाय ओरैनो जेनेबा नैबे हाया बेसेसो गोथौ फबजाखो जेनेबा नैबे हाया बियो खमसे खम बे थिं न' बा जोंनि बिथाखौ नायनानै आन्दाज मोनसे खालामनो हायो आंनि माबाया हिसाबाव आंनि फिनवालानो 2 फुट 2.5 फुटखा बिनि उनाव हाफ वाल 3 फुट अब्ला बेसे जाखो 5 फुटसो फबनानैबो आरोबाव माने एसे 1 फुटसो बारायबावदों 6 फुटसो आरोना ओमफ्राय बिदिथ' बिराद गाज्रि फबबाय माने ग्रोम माबाजोब्बाय न'खौ एसे सिफायलांजोब्बाय बिदिनो सरखारनिफ्राय बिदि जेनेबा ओरैनोथ' सरकारा बिराद माने सहाय होयोना बेबायदि सहाय मोनगोन ना मोनाखै जेनेबा बिदि सहाय 2 बोसोरसोनि सिगां जोंखौ लेंहरदोंमोन सार्कोल अफिसनिफ्राय माने बिसोरो हिसाब खालामनानै जुरि तुरि खालामनानै बायदिसिना न'खर बेसे माने 50-60 ना 80 बिदि जोङो साहायज हरनो बिथांमोना फर्म फिल आप खालामहोदोंमोन नाथाय थानायावनो जेबो खबर गैया दिनैसिम बे खुनु माने आसा गैला आरोना बिदिनो दं आरोना आसलते जों सानो जे माबा मोनसे डिजास्टार जायोब्ला अफिसनिफ्राय मानसि फैयो नायदिंनो थिनहरो सरकारा थिनहरो अफिसनि अफिसारफ्रा फैयो बिदिनो भिजिलेन्स खालामनानै थाङो नाथाय साननैसो उनाव जेबो बिनि फिथाइ जों मोननायखौ नुवाखै आरो मोनाखैबो दिनै नाथाय बहुद फैगोन बाला फबनायनि माबानायनि न' बां सिफायजानायनि मोनगोन नाथाय दिनैसिम जेबो मोनाखै आरोना बेनो दुखुनांथाव खोथाया बेनो आरोना जोंनि बर'आव एक्सुवेलि बर' होनांगोन ना जोङो बुंनानै लाजिनानै गिनानै थायोबाबो जानाय नङा होमबा बेलेग गुबुन जाथिनि जुदि गामि मोनब्ला सहाय मोनगौमोन आरोना जोंनि दा बर'बो जाहैबाय नालाय बेयाव बारा नायसनजायाखै आरोना एक्सुवेलि ट्राइबेल मानसिफोरखौ आंनिबा बुंनो मोनाबाबो बुंनो गोनां जादों जों बेकवार्डआवबो थायो नालाय प्लास माने ट्राइबेल जाथिफ्रा जेराव थायो बेयाव आसलते एसेबाबो नायनो गोसोआ एसे खम आरो नासयनायखौनो होननांगोन नङा होमबा दा एसे जोंनि बर' हारिया एसे माने बाहेरायाव सिनायजानानै जेरै मावनायजों दांनायजों जा साख्रि बाख्रिजों जा आन्दलननि गेजेरजों जा सोमावसारनायनि गेजेरजों जा एसे डेभेलप जानायनि थाखायसो नागारनो हायैनि जोंखौ एसे जों मोनाखैबाबो बेलेगफ्राव एसे डेभेलप जानायखौ आं नुदों आरो मा डेभेलप जानांगौ जों बिदिहाय जोंखौ जे बिहारिनि फिसाला बायदि सानबाय थायोबा थ' जोंबो मानिना थानाय नङा आरोना बेथ' गणतन्त्रसो जाहैबाय नालाय थ' सारा बेखिनि खोथाखौ बुंबाय आरोना थ' सारनियाव माखासे खोथाखौ सोंनानै लाबाय आरोना सोंनो गोनां गोबां खोथा दंबावोमोन थ' आं माने सोंजोबनो हायाखै आरोना मानो होनबा ओमफ्राय गामिनि माखासेफोरखौबो देखायनांगौ नालाय भिडिअ'बो गोलाव जागोन ओमफ्राय आं मालाबा बिदिनो मोनसे सम लानानै सोंफिनगोन आरोना सारनियाव बहुद सोंनांगौ दं गोबां जोंनि एरियाखौ लानानै गोदो मामोन दा माबायदि जाखो बेफोरखौसो लानानै सोंनो गोनां दं आरोना मिथिनो गोनां दं जोंनि उन जोलैफोरा बिथांमोनहाबोथ' जाया नङा द्लाम बैसो जाबायानो बिथांमोना दानिफ्राय जों जुदि मिथिनानै दोनखायाब्ला इयुनाव माने जायगाया माबायदिमोन बोरै जानांगौ एसेखौ माने एसेब्लाबो मिथिनानै थानाया मोजां आरोना बयबो थ' ओंखायनो माने आं बिथांमोनखौ लानानै माखासे उनाव हायोब्ला आरोना सम मोनोब्ला माखासे मोनसे मोजां भिडिअ लाना फैफिनगोन आरोना ओमफ्राय नैबे भिडिअआथ' जाहैबाय गामिखौ लानानैसो मोनसे एक्सप्लर बानायनाय नालाय थ' बेयाव माखासे ओरैनो जास्ट माखासे फंनैसो माने गामिनि सोमोन्दै सोंनानै बेखिनियावनो आं सारनिफ्राय बिदाय लानोसै आरोना हाब आथिङाव बुंगोनलै रजं जानाय दा गोजों हमनांगौलै बिदिखौ
गोगोमथार माथो माबैसाखो स्र' स्र' गोजा माथो गासिबो फिसायानो गैया सिलभार खै केजि जागोन बे मासेयाव सेरसे जाहां जागोन बाब नोंसोरलाय ना हमग्रा ना नायग्राब्रा हमहैदोब्रा बारसोमफा बे फख्रियाव ओरैबायदि नोलो दंमोन नैबे दाननानै सब माने रजं गोजा आरोना नायलाय नै ओरैजाय एखेबारे दासो मैयासो दाननो खोमा सब लांदां जाजोब्बाय नङाबा सब नोलो गोजामोन मा जादोंब्रा सेंग्रा नामा ना एसे बेयावसो जमा जानानै थांनाय बोसोरावबो मासेयाव ओरै हाबाखैना नांगौ बारनाय जर बारलाबायबाय नै दंजोबो दैयाव हेल' मोनबाय होनबा सासेया मा होनदों र' दं दसे फन खालामनि र' दावरावथार एसे मा होनदों र' आं फन खालामफिनि र' दावरावथार आं फन खालामफिनि र' बिराद ना दं नै दोनजोब्बायसो नामा ओइ नै नैबाव थाबाय खोमालै माखासे लस खालामबाय बेंगे दांनोनो हासिगोन बेसे बुरजा मोनखो खावसे लांबाय आरो ना माबैसे दं इयाव माथाम जों माब्रै माबा सातथा हाब बिराद बुरजा जागोनलै बन गोथांथ' गैला बिसिनाव बन गोरान मोनलाबायो आरोना माने दै लोमनानै राननानै थानाय बन मोनो आरोना माबाखौ मोनला बन गोथां बिदि गैला ना सायग्राफ्रा नै माने सायबाबो सायख'नो हाला ओरैबायदि ना जाबाय नालाय ना नै बिदि फिसा फिसाखौ मोननायखौ नुवाखै माथो दे आमुखिनि हिनजावबो मोनजोब्बाय माथो होनलायलायगोन औ बिसोरो संग्रा खावग्रा सायग्रा ओरै गय खावग्रा नै बिसोर गथ' लाना होग्रा नामा बखालिफोर दे ओइसोरो संग्रा
नै बिसोरो नोंसिनालाय मा डिपार्टमेन्टआ मामोनलाय जों दाउ गोदान नोंसिना मैगं बैसिना ना नोंसिना लाब्रा माबा फस्ला ओमफ्राय नै बिनिया दाउ दहायसो नुदोंमोन बे आरोना